हाय गाइस एभ्रिवान आं दा नोंथांमोननो रिसार्जखौ गाव गावनि मबाइलाव बोरै सोयो बा लोगोफोरनि मबाइलाव बोरै सोगोन बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। माने जों मार्केट बा दखान बा बाजारफ्राव जों थांनो दरखार गैया। जों माने न'आव थानानैनो गावबा गावनि रिसार्जखौ जों सोनानै लानो हायो। बेखौ बोरै सोयो आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां। माने जों फार्स्टआवनो बे रिसार्जखौ सोनो थाखाय जोङो मोनसे एप्लिकेसन लाखिनांगोन। बे एप्लिकेसनानो जाबाय पेटिएम एप। बेखौ लाखिनांगोन पेटिएम एप बा फ्रिचार्ज बेफोरबायदि मोनसे इउपिआइ जायखिजाया गोबां दङ आरो जायखिजाया मोनसे एप लाखिनांगोन आरो दा नोंथांमोनहा बे माबाया साबसिन पेटिएम एपआ साबसिन बेखौ इउस खालामोब्ला नोंथांमोनहा मोजां जागोन। आं दा नैबे पेटिएम एपजों बोरै रिसार्जखौ सोयो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। अननानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालाम आरो लाइक कमेन्ट खालाम। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। गाव गावनि मबाइलाव रिसार्ज सोनोबा जोङो मार्केट बा दखानफ्राव थाङालासिनो जोङो गावनि मबाइलजोंनो रिसार्जखौ सोनानै लानो हायो। बोरै सोयो बेखौ रोङाब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंब्लानो जाबाय। आं दा मबाइल प्रिपेडआव क्लिक खालामसै। आं सिगांग्रो पेटिएमआव क्लिक खालामनानै लाखाबाय। बेनिफ्राय नै बे मबाइल प्रिपेडआव क्लिक खालामनांगोन आरो आं दा क्लिक खालामबाय। लडिं जागासिनो दं। अपेन जाथ'वाखै। अपेन जाबाय नै। बेनिफ्राय नैबेहाय मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनानै होबानो जागोन आरो नों जाय मबाइल नाम्बाराव रिसार्ज खालामगोन बे मबाइल नाम्बारखौ टाइप खालामना होबानो जागोन। आं दा जायखिजाया मोनसेखौ टाइप खालामना होबाय नै। बेनिफ्राय नै मा सिम बेयाव जाखांखायो आरो नायनो बाहाय नै मा जेखि जाया सिमावनो सोजायो आरो नों मा सिमाव सोयो गोसोबायदि सोनो हागोन। नैफोराव जिअ'आव सोनोबा जिअ' सोनो हागोन। बिएसएनएल बा बिएसएनएल, आइडिया बा आइडिया, एमटिएनएल बा एमटिएनएल, एयारटेल बा एयारटेल, भडाफन बा भडाफन नों सोनो हागोन आरो दा एयारटेलाव दंखायो। बेनिफ्राय नैनिफ्राय नों बेसेबांनि रिसार्ज सोगोन बेखौ नों एमाउन्टखौ होनांगोन आरो आं दा 35नि होबाय। बेनिफ्राय नैबेहाय फास्ट फरवार्ड बेयाव क्लिक खालामबाबो जायो खालामाबाबो जायो। आं दा क्लिक खालामसै। बेनिफ्राय नैबेहाय होनांगोन प्रसिड टु पे बे 35आव क्लिक खालामबाय आं दा। लडिं जागासिनो दङ जासिगोन। नैबेनिफ्राय बे गाहायाव होदोंना डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, नेट बेंकिं, भीम इउपिआइ नों माबे मोनसेजों सोयो गोसोबायदि सोनो हागोन आरो रिसार्जखौ। डेबिट कार्डआ बे एटिएम कार्डखौ होनो, क्रेडिटआ नोंथांमोनाव क्रेडिट कार्ड दङबा बे क्रेडिट कार्डजोंबो सोनो हागोन आरो नेट बेंकिं खुलिनाय दङबा बेजोंबो नोंथांमोना सोनो हागोन। आरो भीम बै फैसा ट्रेन्सफारखौबा भीमा बेजोंबो रिसार्ज सोनो हायो। नोंथांमोनहा दङब्ला सोनो हागोन। दा नोंथांमोना डेबिट कार्डजों बोरै रिसार्जखौ सोयो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। आं दा डेबिट कार्डआव नै क्लिक खालामनोसै। बेनिफ्राय नैबेहाय इन्टार इउर कार्ड डिटेल्स 16था कार्ड नाम्बारखौ बेहाय होनांगोन। बेनिफ्राय नै एक्सपिरि भेलिडिटि डेटखौ होनांगोन मान इयार थायो एटिएम कार्डआव। ओमफ्राय बे सिपिपिआबो एटिएम कार्डनि उनथिंजाय थायो। बे मोनथाम नाम्बार बेखौ होनांगोन आरो बेखौ नोंथांमोना टाइप खालामनानै बे पे स्केयार बेयाव होबानो जाबाय आरो नोंसोर नोंसिनि पेटिएमनि कार्ड नाम्बारखौ होदो। आं आंनिखौ होनोसै देखायलायला आङो डाइरेक्ट नैबे क्लिक टाइप खालामखांनायनि उनावहाय नैबेहाय पे स्केयार बेयाव क्लिक खालामबानो जाहैसिगोन आरो नै बेखौ फिलआप खालामखांजोबनायनि उनाव बे पे स्केयार बेयाव क्लिक खालामनांगौ। क्लिक खालामसै आङो। प्रसेसिं जागासिनो दङ। प्लिज वाइट जाबाय नै जासिगोन। बेहाय अटिपि फैयो। नोंसोर नोंसिनि अटिपिखौ होबानो जाबाय। गावबा गावनि मबाइलाव अटिपि फैयो। बे अटिपिखौ होखांनायनि उनाव बे मेक पेमेन्ट बेयाव क्लिक खालामनांगोन।
आं दा क्लिक खालामबाय मेक पेमेन्टआव प्रसेसिं जागासिनो दङ। जाबाय नै गोजौआव नुदोंना रिसार्ज साक्सेसफुल जाबाय 30 पेमेन्टआ साक्सेसफुल जाबाय। नोंथांमोना बेबायदि रिसार्ज सोनो हागोन आरो मार्केट बा बाजारफ्राव थाङालासिनो न'आव थानानै गावबा गावनि मबाइलजों सोनो हागोन। सोनो थाखाय नोंथांमोना बे पेटिएम एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय लाखिनांगोन आरो गुबुन गुबुन एपफोर दं बेफोरजोंबो सोजायो। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालाम। थेंक इउ सो माच।